हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड'स अफ इन्फो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बरायबावबाय लोगोफोर आसाम पुलिसनि जितु दायो फेट बा PST खौ केन्सेल जाबाय होननानै गोबाङानो खोनादोंमोन नाथाय अफिशियेल पेजआव जोङो मैया मोननो हाथ'वाखैमोन नाथाय दिनैहाय अफिशियेल पेजआव बिथांमोना आपल'ड खालामबाय जे बेनि रेलिखौ पस्टपन खालाममारबाय होननानै नाथाय माबोरै जागोन बा सोर सोरनिखौ खालामगोन गासैखौबो डिटेल्सखौ होगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय दा जों थांसै लोगोफोर अफिशियेल पेजआव थांनोसै जोङो अफिशियेल पेजआव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना प्रेस रिलिज मोनसे मोनगोन बेखौहाय दिनैसो आपल'ड खालामदों मैया खालामथ'वाखैमोन नाथाय गोबाङानो मोनदोंमोन मैया अफलाइन मोनदोंमोन नाथाय दिनै जोङो अनलाइन मोनबाय बेखौ जोङो डाउनल'ड खालामनो हासिगोन अफिशियेल वेबसाइटआव दा जोङो फैनानै नैबेवहाय खालामदो लोगोफोर जों नैबे प्रेस रिलिजआवहाय जोङो डाउनल'ड खालामदो बेवहाय होनदों लोगोफोर नोंथांमोना मोजां गोसोआव लाबानो जाबाय बा गोसो होना नायबानो जाबाय बेनो जाबाय अनगयिं रिक्रुइटमेन्ट लोगोफोर मोननै AB आरो UB कनस्टेबल मोनसे ओमफ्राय मोनसे जाहैबाय नैबे PWD नि जिथु जानो गोनां डिजिटेल बिबा बयस लोगोफोर बेखौबो पस्टपन खालामबाय मानो होनोब्ला माखासे जाहोन दङ थ' नोंथांमोना बेखौ फैबाय थानाय समाव मिथिगोन बेखौ जोङो दायो प्रेस रिलिजखौ डाउनल'ड खालामदो दा डाउनल'ड खालामनाय लोगो लोगो बेवहाय नोंथांमोनाहाय मोनगोन दा जोङो बेखौ डाउनल'ड खालामबाय लोगोफोर बेनो जाबाय प्रेस रिलिज बियो 9 अक्ट'बराव ओंखारदोंमोन नाथाय आपल'डखौ दिनैसो खालामदों बेवहाय होनदों लोगोफोर दाखालि बावै जे SI मोनसे हमजादोंमोन नङा होमब्ला बेजों मोनसे रिलेटेड दङ SI नि जिथु हमजादों गासैबो माने एसे लिंक दं होननाय बादि खोनादों बा दायो बेहाय इनभेस्टिगेसन जागासिनो दं होननानै बेवहाय लिरना होदों लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों SI UB नि एग्जामिनेसन जिथु माने पेपार लिक जादोंमोन बिनिबो मोनसे रिजन थानो हागौ होनना बुंदों थ' इनभेस्टिगेसन जागासिनो दङ ओमफ्राय जाबाय लोगोफोर खोथाया दानिया मोननै बेनो जाबाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट बा बे मोनसे ओमफ्राय EBUB कनस्टेबलनि बियो ओमफ्राय मोनसे जाबाय PWD नि मोनसे जिथु जानो गोनां डिजिटेल बिबा बस बेखौबो दोनथ'नाय जाबाय बेखौहाय होनदों लोगोफोर नोंथांमोना नैबे गोसोआव ला 10 अक्ट'बरनिफ्राय जानो गोनां गासैबो रेलि ABUB कनस्टेबल ओमफ्राय मोनसेया PWD निखौ दोनथ'नाय जाबाय होनना बुंदों बा पस्टपन खालामथ'बाय ओमफ्राय बेवहाय होनदों लोगोफोर नैबे फ्रेस डेट्स विल बि नटिफाइड सुन लोगोफोर बे जागोन आरो ना फ्रेस डेटखौहाय होगोन आरो साननैसो उनाव होगोन जे माब्ला लाफिनाय जागोन नाथाय लोगोफोर बेवहाय मोनसे खोथा नोंथांमोना दा सान जे जायफोरनोखि क्वालिफाइड जादों नोंथांमोना आरोबाव खारफिननांगोन बा आरो जायफोरनोखि डिसक्वालिफाइड जादों खारफिननो मोनगोन बेबायदि जेबो मेनसन खालामनाय गैया नाथाय लोगोफोर उननि फैबाय थानाय समाव गासैबो आपडेटखौ मोनगोन बेनो जाहैबाय लोगोफोर आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआवहाय नोंथांमोना मोनगोन बेबायदि अफिसियेल नटिफिकेसन बेनो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना दा सान जे बिनि रिलिया जाथारा होननानै नाथाय जागोन लोगोफोर मानो होनोब्ला नैबेवहाय होनदों फ्रेस डेटखौहाय बिथांमोना होफिनगोन होनना बुंदों साननैसोनि उनावनो एबा अफिसियेल वेबसाइटआव बिथांमोनाहाय होफिनगोन बा आपल'ड खालामगोन थ' नोंथांमोना प्रेक्टिसखौ माने खम खालामनाङा नोंथांमोना जेसेबां हागौ प्रेक्टिसखौ खालामबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां सम आरो लोगोसे मोजांबो जादों मानो होनोब्ला जुदि बेबायदियैनो जुदि सोलियोमोनब्ला थ' कारापसन जानायनि चान्स दङमोन मानो होनोब्ला दायो मिथिखानायखायसो दा मिथिनायखायसो पस्टपन खालामनाय लोगोफोर थ' नोंथांमोनाहाय चान्स दङ दायो जायफोरनोखि रिलि होथ'वाखै थ' नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामबाय थाबानो जाबाय फुल स्पिड खालामनानै जाहाथे एक्सेलेन्ट लानो हायो आं बेखौनो खावलायदों थ' नोंथांमोना जेबो माने दुखु दामोन थ' बे जाबाय लोगोफोर बेनो आपडेटआ जुदि नोंथांमोना माबाफोर कनफिउस जादोंब्ला आरोबाव कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय आं हानायसेबां रिप्लाइखौ होनो नाजागोन नाथाय लोगोफोर जायफोरनिखि क्वालिफाइड जादों थ' नोंथांमोना जेबो दासान बा नोंथांमोना डिसक्वालिफाइड जाबाबो नोंथांमोना खारफिननो मोनगोन होननानै दासान थ' बे जाबाय लोगोफोर अफिसियेल वेबसाइटआव बेबायदियै मोनगोन थ' बेवहाय जेबो इनफरमेसन गैया जे डिसक्वालिफाइड क्वालिफाइडफोरनि थाखाय माबा मोनसे थागोन होननानै लिरनाय बेवहाय गैया दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो दा लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय